राद्रा उदैया बुंनोमोन बेखौ खेवबाय आङो बाव जिरायनानैसो दंबावो आरोखि खावब्ला नुनानै बिखानो गुरलाब थाबाय गाइस बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ पारमिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दं लोगोफोर दिनै आंनि माबायाव जुस काउन्टाराव एन्जर गेदि हाबनानै दङमोन दिनै नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ बहाय नै लोगोफोर नै এটা ছোট দাও না ওর সাইড ओइ नि थांफिनो यो हजों बुथाखाना गावखौ उधर से नै तगड़ा रुको उसको दे दो ए यो जा गिदिर खानाया खतरा खा आयो सुटिबा आं नुदों माबाबाय दा कैमरा पकड़ मेरा कैमरा पकड़ इतना बड़ा है सुआ बाप रे क्या ये लेडीज लड़की हिनजावनो यो बुंनोमोन बेखौ खेवबाय आङो बाव जिरायनानैसो दंबावो आरोखि खावब्ला नुनानै बिखानो गुरलाब थाबाय आंहा बाव ग्लास दोनो नालाय जुसनि ओमफ्राय बेखौहाय माने सेटिं खालायदोंमोन आरो आङो फोसाबनोहाय ओरैबो लिक गोजा नालाय बे नै गाथियानो बे बिस्कुटखौ नै बिदि जानानै थांजोब्बाय नै बेसेबांबा गिदिर मा एन्जर होनो बिदिखौबा एकदम उत्पात नै साला ओरै उत्पात खालायदोंमोन दंबावसो मोनगासिनो आं गिगासिनोसो घी राइस बनेगा अभी इसको घी राइस बनाने वाले हैं या वो भी कौन बनाएगा उसको बेंगल बनाएगा अच्छा अंकल बनाएगा हाँ चलो देखते हैं कैसे बनाती है क्या क्या डालते हैं यहाँ इधर क्या क्या डालेगा बोलो क्या क्या डालेगा अंकल बोलो हाँ वेजिटेबल्स वेजिटेबल नहीं डालती है क्या अच्छा अच्छा क्या क्या डालते हैं क्या डालते हैं काजू डाला ओनियन डाला धनिया पत्ता डाला पत्ता डाला हाँ वाह बहुत ही अच्छा फ्राई कर रहा है सब होटल है यहाँ एक गोलावनो दं माखै सिङावहा ओरैहाय कितना टेस्टी दिख रहा है रेडी राद्रा उदैया ओरैनो देराखै लैयाखै बेयो थाखा थिंख्लिसो अमा फेख्लाख्ला ओरैनो फुङाखैलै आङो आं माहाजोनखायसो दासो मोनदों आं नोंखौ साला